माहायाव बैसागु फोरबो फालिनाय महरैनो रंजालि बैसागु फालिनाय हाबाफारियाव दिनै नैबे रामफल बिल हालामनि सिङाव थानाय नैबे रामफल बिलनि रुपनाथ गोसोखां जे गेवलां फोथार बेवहाय सानसेनि हाबाफारिजों रामफल बिल दख'रा बैसागु फोरबो फालिग्रा आफाद आरो रामफल बिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, रामफल बिल दख'रा दुलाराय बर' हारिमु आफाद, बड'लेण्ड कालचार सेन्टार बिथांमोनहा जथायै बोसोरफ्रोमबो फालिबोबाय थानाय बायदियैनो देग्लायबो 14थि रंजालि बैसागु फोरबो बेखौ सानसेनि हाबाफारिजों फालिनो बिथांमोनहा लादों आरो दिनै फुंनिफ्रायनो बिथांमोनहा हाबाफारि बायदियै बैसागु फोरबो फालिनायखौ मावफुंगासिनो दङ। दिनै आंखौ दुलाराय बर' हारिमु आफादनि जानानै जे दिनैनि बे रंजालि बैसागु फोरबोखौ बेखेवनो होननानै बिथांमोनहा खावलायनानै लाबोदों आरो बे हाबाफारियाव आङो बे बैसागु फोरबोखौ बेखेवनानै होनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। जिहेथु जोंनि बर' हारिनि मोनसे आंगो बैसागु फोरबो रंजालि बैसागु फोरबो, बे बैसागु फोरबोजों जोंनि राव हारिमु थुनलाइ, जोंनि दोरोङारि जानाय लोंनाय गाननाय जोमनाय गासैबो बे हारिमुवा बेरखाङो आरो गोदो गोदाय जोङो दोरोङारि जे नेम निथिजों नेमखान्थिजोंनो बैसागुखौ गामि गामि न'खर न'खर फालिबोदोंमोन। नाथाय दिनै बोथोरा गुस्लायनाय लोगो लोगो, बोथोरा सोलायनायजों लोगोसे समा जौगानायजों लोगोसे दिनै जोंनि बर' माहारियाबो मोनसे एसेब्लाबो जोङो फोसाबनानै फोजौनानै मोनसे गोजौ लेभेलाव लांनो थाखाय दिनै जोङो जौस्राङाव लाबोनानै बैसागु फोरबोखौ फालिनायखौ जोङो 30-40 बोसोर सिगांनिफ्राय जोङो नुनो मोनबोदों। नाथाय दिनै जोङो जौस्राङाव लाबोनानै बैसागु फोरबोखौ खुंदों होननानै जोंनि दोरोङारि जे नेम निथिफोरखौ, दोरोङारि जोंनि दामनाय देनाय, जोंनि गाननाय जोमनाय, जानाय लोंनाय, जों बेफोरखौ जोङो बावगारनानै, जों बेफोरखौ नागारनानै जोङो माब्लाबाबो जाथिनि राव हारिमुखौ जोङो फोथांनो हानाय नङा। जिहेथु जे बैसागु फोरबोनि गेजेरजों जोंनि बर'नि जे जानाय लोंनाय, गाननाय जोमनाय, दामनाय देनाय गासिबो जोंनि आसार खान्थि बियो बेरखाङो हिसाबै आरो जोङो बैसागु फोरबोनि गेजेरजोंनो जोङो जोंनि हारिमुखौ गेवलांसार होनायाव, हारिमुखौ लाखिनायाव, जोङो हारिमुखौ फोथांनायाव जोङो दिनै बैसागुनि गेजेरजोंनो जोङो मोनसे गोजौ लेभेलाव जोंनो लांनो हागोन होननानै आङो फोथायनाय दङ, आसा खालामनाय दङ। दा दिनैहाय रामफल बिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बैसागु फोरबो खुंफुं आफादजों जे जथायै बैसागु फोरबो फालिनाय, बे दिनै जोङो 14थि खेब बैसागु फोरबो फालिनाय। दा बे फालिनायजों लोब्बा लाखिनानै जोङो दिनैहाय फुंबिलि जागायजेननायनिफ्राय जोङो गाहाय हाबग्रा जे रुंसारि चित्तरन्जन मोसाहारिनि गाहाय हाबग्रा लामा बेखेवनाय बे हाबाफारिया एसे आगोलाव जाखांबाय। बेजों लोगोसे जोङो नैबे गाहाय सायनासालि रुंसारि भबेन नार्जारि जे गाहाय सायनासालि बेखौबो बेखेवखांबाय। बेजों लोगोसे जोङो बैसागु खुंफुं आफादजों लोगोसे रामफल बिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे फिरफिला उरायहोनाय बे हाबाफारिखौ जोङो दिनै मावखांबाय। दा बेजों लोगोसे जोङो हाबाफारि बायदियै दङ जोंनि दिनैनि जे बैसागु फोरबो फालिनायखौ जाहाथे जोङो मोनसे ओंथि गोनां बा आब्रुथि गोनाङै जे फालिलांनो थाखाय जोङो माखासे हाबाफारि बा एजेन्डा लानानै दिनै बे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों। दा बेजों लोगोसे जोङो बेयावहाय हारिमु जे दिनैनि बे बैसागु फोरबो खुंफुंनाय बेखौ बेखेवगिरि हिसाबै जोङो दुलाराय बर' हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि बिजिरगिरि बसुमतारी सार बिथांखौहाय लेंनानै जोङो लाबोनाय जादों। दा बेजोंनो लोगोसे दिनैहाय जे जोङो बैसागु फोरबो खुंफुं आफादा जे जोङो देग्लाय जों नैथि बिसान बैसागुनि खबाम जे खुगा लाइसि बेखौ जोङो देग्लाय जों नैथि जाबाय। थांनाय बोसोरनिफ्राय जोङो बेखौ
सुजुजेनदों देग्लायजों नैथि। दा बेखौ बेखेवगिरि हिसाबै जोङो क'क्राझार जिल्ला बर' समाजनि आफादगिरि सार नितुरन्जन ब्रह्म जे बिथांनि आखाइजोंहाय जोङो बेखेवनानै लाखांबाय। आरो बेजों लोगोसे एसे आगोलावसो जोंनि बर'नि गेजेरावहाय हारिमु सिबिनायनि मुङावहाय दिनै सासे हारिमु राफोद सिबियारि जे बारलांफा नार्जारी सार बिथांखौहाय जोंनि आसाम सरकारा मान होनानै बिथांनो आसाम गौरब बान्था जे बे बान्थाखौ आसाम सरकारा थांनाय 3 एप्रिल 2025 मायथाइयाव गथायनानै होदों। दा बिथांखौ जोङो जे जोंनि ओनसोलनि सासे हारिमु सिबियारि आरो बिथाङा रामफलबिल BCCRनि सासे आफादगिरि हिसाबै आरो बेजों लोगोसे सारा बर'फोरनि गेजेरावनो बिथाङा जे सासे दामनाय देनाय खननाय मोसानाय जे बिनि जे दामजु दामनाय बिनि सासे गुरु। दा बिथांखौहाय जे आसाम सरकारा मान होनायजों लोगोसे दिनै जोङो रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो जे बिथांखौहाय जोङो दिनै मान बिलाइ होनानै बिथांखौ जोङो बरायबाय। बेखिनि हाबाफारि आरो बेजों लोगोसे फैबाय थानाय नैबे उननि समावहाय जोङो जाहा माखासे हाबाफारि रनसायनानै लाखानाय दंबावो। बेवहाय जोङो दुइसिनफ्रा गिदिरखौ सनमान होनाय, उन्दैसिनफ्रा देरसिनफ्रा उन्दैसिनफोरखौ अननाय बे हाबाफारि थाबाय। बेजों लोगोसे जोंनि रामफलबिल दख'रानि सिङाव थानाय गासै मोन 106टा गामिखौ लानानैहाय जे जोङो बैसागु फोरबो फालिनायजों लोगोसे बेयाव जोङो खननाय मोसानाय दामनाय देनायनि बादायलायनाय हाबाफारि जोङो लागोन। दा बियो एसे दसे समनि उनावहाय जागायगोन आरो बेजों लोगोसे जोङो मोननैसो खेलाफोर दङ, बेबो जोङो दसे उनावहाय जागायगोन। आं सानदों जाहाथे दिनैनि जे बैसागु फोरबो फालिनाय बे फालिनाया मोनसे आब्रुथिजों जाहाथे दिनैनि समा बारलाङो बेखिनिखौ आङो मिजिंथिबाय। दा बे समावहाय जेखिनि आंनि फंनैसो बुंनांगौ आं बेखिनिखौनो बुंनानै जे आंनि बुंनायखौ बेयावनो दोनथ'बाय। फरायसाफोरनि थाखाय मोनसे फोसावथाय। सोलोंथाइ बोसोर 2025-26 नि फरायसाफोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया दासान्दि सापागुरिनि डन बस्क' डिग्री कलेजाव सोलिगासिनो। डन बस्क' डिग्री कलेजाव BA अनार्सनि थाखाय बड', इक'नमिक्स, इंलिश, इडुकेशन हिस्ट्री, पलिटिकल साइन्स आरो BCom अनार्सनि थाखाय एकाउन्टेन्सि, फाइनान्स, हिउमेन रिसोर्स मेनेजमेन्टनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बे कलेजाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिनि फोरोंथाय होनाय फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं। लोगोसेनो जानो हाथाव फरायसाफोरनि थाखाय स्कलारशिपनि खाबुबो होनाय जादों। जुदि गोसोगोनां फरायसाफ्रा सापागुरिनि डन बस्क' डिग्री कलेजाव गोदानै मुं थिसनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365551959 नङाब्ला 7086117662 आव थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन।